नं सोनापुर गामियाव आइतमा सरस्वती दिनै मोनसे फालिनाय हाबाफारि लादोंमोन एलपि स्कुलाव गुदि फरायसालियाव दा बे रायजोफ्रा जोंखौ हांख्रायहरदों फरायसा आफाद हिसाबै खोब मोनसे मोजां थासारि मोनफैदों फैनानै आं बेखौ साबायखर जासिगोन बिथांमोनखौ बिथांमोना दिनै मोनसे मोजां सिन्था खालामनानै फरायसा आफादखौ दिनै हांख्रायहरदों गामिनि समाजनि खोथा आरो जोंनि फरायसाफोरखौ स्टुडेन्टफोरखौ लानानै माबायदि मोनसे मोजां थासारि होनांगौ आरो गथ'फोरखौ इयुनाव जोलैखौ जों बोरै मोजां खालामनांगौ बेनि सायाव खोब मोजां मोनसे सावरायनाय परिबेक जादों आं बेखायनो बिथांमोनखौ गोजोननाय जासिहरदों बिथांमोन बायदि आरो गुबुन गुबुन गामिफ्राबो बिदि मोनसे हाबाफारि लानांगौ होननानै आङो बयखौबो आं खावलायगोन मानो होनब्ला जोंनि थासारिया खोब मोजां नङा बर'फोरनि थासारिया दिनै जों नुबाय गामि गामि जों खोब बेरायना नायदों नुदों जोंनि बर'फोरनि थासारिफ्रा खोब मोजां नङा दिनै दानि थासारियाव जों नायोब्ला जों गोबां फरायसा आफादनि मेल मिथिङाव बुंबाय जानाय लोंनायनि खोथा फरायनायनि खोथा गोबां खोथा नाथाय दिनैसिम जों मोजां मोनसे थासारिखौ जों दासिमबो सोलायनाय नुवाखै बेखायनो जों खावलायगोन दिनै नोंथांमोननि बे रादाबनि गेजेरजों दिनै बर' समाजखौ जों मोजां खालामनोब्ला जों थिग जानांगोन बयबो जोंनि गामि समाजखौ जों मोजां दानांगोन गामिखौ जाय बिथांमोना आफादगिरि नेहाथारि जानानै दैदेनदों बा गामियाव जों गोरों गोरा मानसि सुबुंफोर दङ बिथांमोना बयबो सावरायनायनि गेजेरजों जोंनि गामिखौ मोजां मोनसे परिबेकजों दानांगोन आरो अब्लासो जोंनि गथ' गथायफोरखौ जों मोजां खालामनांगोन आरो जोंनि बड'फानि सिमां बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय बे दानाया अब्लासो जों जाहैगोन जों नुदों जोंनि ओनसोलफ्राव जोंनि जाखांफुनाय गथ'फ्रा माने जौ जुवाजों गेलेनाय भां सिगारेट सोबना थानाय गोबां गोबां जायगायाव थारमाने पार्टि जाहैनाय बेफोर परिबेकआ दासिम दङ दा जों खावलायगोन जे बेफोर थासारिखौ जोङो बोरै मोजां खालामनो दा बेखायनो जोंनि गोरों गोराजों लोगोसेयैनो गामिनि धोरोमगुरु बायदिसिना गासिबो परिबेकआ मोजां जाब्लासो जोङो जोंनि बर' समाजखौ जों मोजां जानो हागोन दिनै गुबुन हारिफोरजों जोङो रुजुना नायोब्ला जोंनि बर'फ्रा दासिमबो गोबां गाहायाव दङ बेखायनो जोङो जुजिनोबा नाजानोबा जोंनि फरायनाय फोरोंगिरि जोंनि धोरोमगुरु जोंनि गामिनि गोरों गोरा जोंनि गासैबो आफादफोरा जों बेखौ गासैबो दायथ' लानांगोन बिबान लानांगोन आरो अब्लासो जों मोनसे थासारिखौ लाबोनो हागोन नङाब्ला जोंनि गथ'फोरखौ जों मोजां मोनसे सोलोंथाइ होनो हानाय नङा आरो बे जों खावलायगोन गुदि फरायसालिनिफ्राय जों कलेज लेभेलसिम जाय बिथांमोना दिनै फोरोंगिरि बिबान लाना दङ बिथांमोना सम बायदियै फोरोंनांगोन आरो दिथागिरिफोरा बेजों सोमोन्दो लानानै जों मोजां खामानि मावनांगोन आरो बेफोरखौ जों गासैबो जों मावलायबानो बुजिलायबानो जों बे प्रसेसखौ जोङो खालामनो हागोन होननानै मिजिं दं आरो खोब आसा मिजिं दङ जोंहा जोंनि बर' समाजखौ दानायाव बयबो जों हेल्प बा हेफाजाब होलायगोन गोजोन्थों गिबियावनो खौरांगिरि बिथांमोनखौ जोंनि बे 2 नं सनापुर गुदि फरायसालियाव फरायसालिनि जानानै नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय जोंहा दिनै बिमा सरस्वतीनि फुजायाव लोब्बा लाखिनानै गामिनि रायजो राजाखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जादों बेवहाय बुंथिगिरि हिसाबै जों धेमाजि जिल्ला फरायसा आफादनि बोसोनगिरि बिथां शिबराम बसुमतारी आरो जोंनि गगामुग दख'रा फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ जोंनि बे दिनै सरस्वती फुजा हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनैनि सांग्रांथि मेल खुंनाय हाबाफारियाव बिथांमोनखौ आलासि महरै हांख्रायना लाबोनानै दिनैनि सांग्रांथि मेलनि सायाव माखासे बानगोनां बिबुंथि लाखिनो थाखाय बिथांमोनखौ खुलुमबाय रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिग्रोबाय दिनैहाय 2 नं सनापुर बड' गुदि फरायसालियाव दिनैहाय जोंखौ आइ बिमाफोर सरस्वतीनि सानजों लोब्बा लाखिनानै सरस्वतीखौ नि सेराव खुलुमनानै फरायसाफोरखौ लानानै आरो लोगोसे बे गुदि फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरि बिमा बिफा गासै रायजोफोरखौनो लानानै जे जोंनि सोलोंथाइ सांग्रांथि आरो समाज सांग्रांथिनि सावरायमेल लिंनानै जोंखौ दख'रा आफादनिफ्राय आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जों आसा खालामदों जे दिनै जोंनि सोलोंथाइ सांग्रांथि आरो समाज सांग्रांथि मेलाव जों बाहागो लानानै जों बेखौनो खावलायदों जे जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ जोङो फोरोंनांगौब्ला
दा बिथां फरायसाफोरखौ जों गोरों खालामनांगौब्ला जोंनि समाजाव थानाय बा जोंनि समाजखौ जोङो थिग खालामनांगोन आरो जोंनि बिमा बिफाफ्रा थिग जानांगौ बे थांखि नोजोरखौ लानानै जोङो बे सावरायमेलाव बाहागो लाफैदों। ओमफ्राय फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि जोंनि हालामाव मिमां हालामाव एबा गगामुग दख'रानि सिङाव थानाय माबायदि नोंथांमोना हाबाफारि लागोन आरो फैबाय थानाय समाव? फैबाय थानाय समाव आरो फैबाय थानाय समावल' नङा थांनाय बोसोरफोरावबो जों हाबाफारिखौ लाबोदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि गगामुग दख'रा एबसुआ जे जोङो गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि गासै फरायसालिफोरावनो जोङो जि सम थासारिखौ लोब्बा लानानै जों फरायसाफोरजों सोलोंथायारि सांग्रांथि मेल बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो जों बावैसो बा फैबाय थानाय समाव जों हाबाफारि लानो सांग्रांथि मेल लानो थाखाय जोङो थियारि जाना दं। मानो फैदों होनबाथाय दा कभिड एसअपिखौ कभिडनि थाखायबो 2 बा 1 बोसोर बा 2 बोसोर स्कुलफ्रा फरायसालिफ्रा बन्द' जाना दं। बेनि सायाव माबायदि नोंथांमोना बिहोमा होगोन एबा माबायदि एवारनेस केम्पेइन खालामगोन? देग्लाय नैबे थांनाय 1 बोसोर 2 बोसोराव जि कभिड पेन्डामिकनि गेजेरजों जि सोलोंथाइया जोंहा लोरबां जादों बा एसेब्लाबो लोरबां जादों, नाथायबा जोङो बेखौ एसेबां बांद्राय लोरबां जादों होननानै बेखौबो जों बुंनो थाङाखै बा बुंनो सानाखै। दा बेवहाय जोङो फरायसालिफोरा कभिड पेन्डामिकनि थाखाय जिहेथु फरायसालिफोरा बन्द' जानाय दङब्लाबो दायो बावैसो देग्लाय बे बोसोर गोदाननिफ्राय बे परिबेसा फैयाथों होननानै जों सान्दों आरो जिहेथु दायो फरायसालिफोराबो खुलिनानै दङ बा फरायसाफोराबो थांगासिनो बा क्लासाबो एसे एनै जादोंब्लाबो जे सप्तायाव अबेबा क्लासखौ बन्द' होनानै बा अबेबा क्लासखौ लादों, बे फरायसाफोरा गोबां फरायसालिफ्राव फरायसाफ्रा बुरजा दं। बे बुरजा फरायसा थानायफोराव जे सप्तायाव माने साननै सानथाम बेफोरबायदि लानानै जे गभर्नमेन्टनि जिथु एसअपि बे एसअपिखौ मदद होनानै बे एसअपिखौ मानिनानै जे फरायसालिफोरा सोलिगासिनो दं। आरो लोगोसे जों दख'रा एबसुनि जानानै बेखौनो खावलायनो सानदों जे फरायसालिनि थासारिया जिबायदि सोलिदों, गभर्नमेन्टनि जि एसअपिखौ लानानै सोलिबाय दङ, दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि फरायसाफोरखौबो जे जेरैखि हायो जे न'आवनो जों जि गावनि फरायनांगौ सम, बे फरायनांगौ समखौ न'आव थानानैबाबो जों गोबां सोलोंथाइखौ लानो हायो दिनैनि दिनाव। दा बेखायनो जोङो गारजेनफोरखौ खावलायदों जे गावनि फिसाफोरखौ बे जोंनि समाजनि जे उन्दै जाखांफुनाय फरायसाफोरखौ जों न'आवनो लाखिनानै जेबायदि सोलोंथाइ लानांगौ बेखौ सोलोंथाइखौ गोख्रोङै न'आव थानानैबाबो लानो हागोन होननानै बेखौ मिजिंथिदों।